मोजां मोनदों नुफैनानै जायखिजाया दिनै जोंना आनिराम सारबो दंफैयो बिटिसिडि आनै दा सायाव सफैबावबाय जोंहा EM ओमफ्राय जोंहा सुकुर सिं सार दङ MCLA जों बयबो फैनानै गावबा गाव सोरबा माबा माबि बेखेवबाय आंनो पिकनिक स्पटबो नांना बेखेवना मोजां मोनदों जिथु नुफैदों आं परिबेसखौ दैजों नङाब्लाबो आइरिबारि हिसाबै बहुद मोजां जादों आं बेखायनो प्रथमावनो बे जाय बेखौ दायथ' लादों कमिटिखौ धन्यबाद होगोन जे बिसोरो एफा खस्थ' खालामनानै दिनै रायजो राजाफोरनो एसे सम रायजोफ्राथ' एसे निउ इयार हिसाबै ख्रिस्टमासनिफ्राय नांलांखायो एसे फुरथि लानो लुबैनाया ख्रिस्टमास निउ इयार ओरै मागो दाननिफ्राय बिदि एफा मोजां मोनसे परिबेस होदों आं बिसोरखौ धन्यबाद होदों ओमफ्राय जायफ्रा बाव पिकनिक जाफैगोन बिसोरखौबो आं खावलायगोन जे जाहाथे लोंला जाला एसे खम खालाम ओमफ्राय कमिटिखौ खावलायगोन आङो जाहाथे मोजां बेब'हार खालामहरो बाव बहुद गोजान गोजाननि मानसि फैयो जाहाथे बिसोर थांनानै बुंहैनो हायो जे आइरिभार ब्रिजआ आइरिभार ब्रिजनि पिकनिक स्पटआ बिराद मोजां बाव थांजायो सारिय'फाले मोजां बे बुस्थुखौ जाहाथे मेसेज मोनसे होयो रायजो राजाफोर बेनो धन्यबाद सार बे दैजिं फेस्टिभेलखौ फैगौ बोसोरनिफ्राय खुंनायनि बाथ्राखौ बुंबाय थादों दैजिं फेस्टिभेलखौ जोंना रायज्लायजोबखाबाय बिटिसि सरकार हिसाबै नेक्स्ट इयारनिफ्राय मोजां खुंगोन इयारलि खुंगोन ओमफ्राय इन्टारनेसनेल लेभेलाव लांनायनि बेखौ मोनसे जजा खालामखाबाय देग्लाय हास्लाबासै गभर्नमेन्ट फैनायाबो 2 माससोल' जादोंना दा नेक्स्ट इयारनिफ्राय कन्टिनिउ खुंगोन आरो बेखौ मोजाङै खुंगोन दे